नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोथारै बरायग्रोनानै लाबाय। दिनै जों थांनो नागिरदों मानास फेस्टिभेल। मानासा फेस्टिभेल जादों आरोना। नै बेहाय समायना सुन्दरि सिख्ला दं। है सासे थांग्रोबाय मोनहैबाय। जों दा ओंखारबाय आरोना। फिलफिलिजों थांगोन जोङो, सिख्लाफोर गोजा थांनानै गासै 9 जन। आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर, थौबाय था आंजों बिदिबा गासैबो लोगोसे थिं थिं। गारि गाखोबाय जोङो, गारिया गंनैखा जोंना नै, रावबो उल्था जनो हायि गोजा। ओमफ्राय बेयाव लांदांसो, सिरखि बिरखिबाबो जथारो। Guys, Manas festival. या मोनफैबाय नै जोङो। नायदो। नायलायदो, बियो दा बिदि आरोना स्टार्टिंआव लेबेर। नोंथांमोना जोंनि सायाव नायनो हागोन होनलायदों। जों नायलांफाबानो नुगोन बेयाव। जाबाय। सापात बागाना माने सापाता थैज्रावजोबना दं नै। नङा गोदान। माबा माबा हानानै दोनदो नो, थैदोसो होनलायलांबाय। सापातखौ दानस'ना होदो आरो। अ भिडिअ नुजालांबाय, मिनिलांलायबायहाय आरामनो। बै गेट मोननोसै गाइस। Finally guys, Manas gate, Manas national gate. नै नै मानास। आं माथो बोरैबा खोनाखाबाय, मिथिखायो। मानास नेसनेल पार्क मोनफैबाय। मानास नुवाखैबा आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायलांबाय थादो नै। मोनफैबाय होननानै। साइडआव लाखिथ'यो। नै बिथिंजाय थांबा मुसा पार्क मोनो। नोंथांमोना जोंनि बे केमेराजोंनो। नै बेहाय समायना रमायना जि दखान, गस्ला दखान, दख'ना दखान बानायदों नै। ना नोंमारगो। बेनि गारिया एसे मोजां। नै गाइस, समायना रमायना सिख्लाफोर नै, दिजि दिजि बाख्नायना लानांगौ मिथियाबा। जोंखौ दा कमेन्टआव रावबो मोजां नुदों होनहरनाय नङाना। फैथार फैथार। दाबो मोनफैयाखै दरसेया, जों मोनफैनानै नेगासिनो दं गेटआव। नै गाइस, दावराय दावराय पिकक। आदार होदो, जाफैदो ओंखायनो। नै आदार जादों। पर्ट्रेटआ जुम बानाय जालिया नामा? पर्ट्रेटआव थिखांलायबाय बेखौनो होमबा। थिया। साइस नङाबा। नै। आंना पर्ट्रेटआव। दावरायानो दावराय खाथियाव फैनाय होमबा। नै बिथिंजाय बै नै। खेबाहाय आं नोंसिनिखौ लाखिगोन। जामारा बाला जुम जामारा आंनाबो। पर्ट्रेटआ जुम जाया। नै आंनियाव नाय, नै भिडिअ ला, नै भिडिअ नुदों ना? जाबायलै। ओइ नै गांखौ फुवारना नांगौमोनलै। इनोलाय गां फुवार दे, फुवार फुवार फुवार। आइ फुवार। फुवारनाय मोनबाय नै, फुवार होनदों, फुवार होनदों। गांहानो खमथार, गजोबनायसो खोमा। बिरबाय बिर। ओइ ओइ ओइ, फिसा फिसाखौ दाउला रखम नुवाखै? ओं। आ दाउला नङा। नङा, फिसासो दाउराय। ओइदि गां गोलावासो दाउ माबा जायोब्रा। ओइ दाउला थयो, दाउला मारियो। ओइ दाउला दाउबो दं खोमा। आंहाला। दाउला नङाथ'। नै मुसा पार्क। इउटुबाव होआ मानो? भिडिअबो लायाखै इउटुबाव होनो। होगोन, लागोन। होगोन, जराय जरायगोनब्रा। नै पार्कआ जों बेहाय हाबनो हागोन, बेयाव थिखां जागौमोनहाय आं। नै दंफांखौ नायलाय माबायदि नुदों। मोनायावसो फैनानै। हाबनो इयाव हाबनो नायनो। बे मोसा पार्क ना मा पार्क? रलाय रलाय। अबेयाव? इनो मुसा पार्क। इनो टुरिस्ट बांलायालाय अबेथ' ओइय। खाथिखौनो न बेलाय, गोदोनियानो गोदो एखेयानो होनबालाय। दावराव जानाङा सिख्ला। गाङा मोनसे गना थानाय बां हानो नालाय। उन्दैनो मोनथिया बाला। खोनोथ' होनदों खोनाथ' बारल'नालाय थुलि थु। ओइनै गांखौथ' खनसे फुवारना होनांगौ। फुवार फुवार गां नांगौ आंनो गांखौ बुब्राबनो। आं बांगौमोनलै। बैग्रि जागासिला। Kamera. दावराय दावराय, नोंनि गांखौ फुवार फुवार। पार्कआव हाबदो नै, पार्कआव हाबबाय जोङो। बिदि दावराव नङा होनदों। बेनो जाहैबाय मुसा पार्क। माबा होदो। बेयाव दख'ना फानो, दख'ना आर'नाइ। आसोला नै आंखौ भिडिअ लानो होदो आरोना, भिडिअ लाना होगासिनो आं। गोसा रायलायनो होआखै जोंखौ ओइनि सासेया, बेखायनो आं लासै लासै रायलायगासिनो। गोसोनि बिबार बारि बारि लाजिगुसो बियो आंनि गोसोनि बिबार बारि बारि लाजिगुसो बियो आंनि फैहां फैहाङैनो बारदै सिखोला बिरबोयै। मिजिं सुला मेगन थाइनैयाव मा गाब गाखो फारनै खावलायाव मिजिं सुला मेगन थाइनैयाव मा गाब गाखो फारनै खावलायाव गोजाननिफ्रायनो सिरि सिरि थांनोसै जोङो। थांनोसै जों गाइस। ओमफ्राय दानिया जोंनो एन्ट्रि खालामबाय फेस्टिभेलावहाय। फेस्टिभेला बेनो जाहैबाय, आंजों लोगोसे नायलांबाय था। ओमफ्राय आंना माथोआ फैनानै दाबिं होफैदों आरोना, धुला जाबोनानै गन्थंआव बाङाय नारथेदों आंनिया। नायलांबाय था आंनि भिडिअखौ लोगोफोर। गाइस नै मेलाया नायलांबाय था, सिख्लाफोरा नै जाबायहाय लालां। मेला नायनो मोनना माबोरै मोनदों गोसोखौ? मोजां मोनदो गोसोखौ, एसेबाबो बेरायनानै होनलायबाय आरो। सोरैलाय गोदाव सोराव माथो हरखायो ओइ बनथिनो। गाइस नायलांफाबाय था जोंजों मेला। मोजां पांसु नै मालाय बायनो हाबैदों। मा बायगोन इयाव मा बायगोन? पांसु बायोनो, पांसु 300नो, 300 फिक्स रेट। ओं ला ला ला। ओमफ्राय नै आङो जायगा मोजां नुनानै बाङाय मा थाबायनाय भिडिअ बानायलायबाय। जायगा मोजां नुनो हाया, मबाइला दाम खमनिसो जानो हागौ, थेवब्लाबो भिडिअ लानायखौ गारा। स्रांथार नुदों सं नोंनाव। जाबाय दे। मानास I लाभ मानास नै डेम'। ओइ नैयावसो आराम जादों। ओइ नै बड' भिलेज एन्ट्रि खालामनि नै गासिबो थोरिनि न' न'। 50 টাকা, 50 টাকা नै। औ गोलैबाय माबा बुस्थु नै, बेखौ लाबाय जों नै। सनालिका खोन्थि दे मा मा लाखो नै। जों 50 टाकानिखौसो लाखायो। क्रिमा खोन्थिलाय मा लाखो नै। 50 टाकानि बुस्थु लाग्राफोरा नै गरिबि सिख्लाफोर। थांनोसै जोङो नै, थांनोसै जों फाइनालि मानास नायनानै। नै बेखौबो नाय। थांनोसै जोङो टाटा बाय बाय। जाहोग्रा फैफानाय मोनबालाय जाहोजागौमोन जोंखौ। सोर सोर जाहोयोमोन जागौमोन जोङो गोथाव गोथावनै। जाहोग्रायानो गैयाना दा जोंहा। एन्थाब फानदों, एन्थाब फिथा, एन्थाब। साखिबायानो मालाय नै मम' जादों जोङो हाफ प्लेट हाफ प्लेट। बोरैबाबो नै गाय दे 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 दे। आं सोंसै आरोना र'। गोथाव गोथाव जादों जों गाइस। दाम खमनि, दाम खम, दाम खमनि मिथाइ ना मानो? 20 थाखानिनो बादाम। सुबा सुबा। दे जानांगोनसै दे। माथो सुबबो फैया। बरिया ना मानो जानि गाइस। जाना फैबाय आरोना। होबोदो, आरो गोथाव 20 थाखा गोथावनो दंबावो। जों ओमफ्राय मिथाइफोरखौ 20 थाखा दंबावो। चावमिन, रल, पास्ता, मम'। ओमफ्राय आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर। भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला गासैखौबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय। बाय बाय।